खुलुमबाय मिस्टार जुटिश बर' इउट्यूब चेनेलाव बयखौबो नायगिरि नोंथांमोननिसिम गोजोननायखौ जासिहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नागिरदों दैबाना लोमनाय। गोबाव समनि उनाव गोबां अखा हानायनि जाहोनाव दिनै थास'बारि गामिनि बोथिया दैमाया गोबारै देरदों। दा बे देरनायाव गोबां रायजोनि खहाबो जानो हमदों। दासिमाव बे गामि एरियायाव लोमहां जागासिनो दङ। दा बेयाव नै न'सिम मोनफैबाय दैया। दा हरसिमाव बा दसेनि उनाव बेसेबांसिम दैया देरबावगोन जोङो बेखौ बुंनो हाला। बोथोरा जोबोर गाज्रि। दायो गोबां दैया लोमगासिनो दङ। दा देरबोगासिनो दङ। बेसेबांसिमाव देरबावगोन बेखौ जों बुंनो हाला। आरो दसेनि उनाव जुदि देरबावोब्ला गोबां गामियाव खहा जागोन होननानै जोङो सानो। दासिमाव आङो नोंथांमोननि सिगाङाव देखायगासिनो दङ। नैबे दलं बनायगासिनो दंमोन, बे दलङा लोमसावजोब्बाय। लोगोसे आरो जोंनि गामिखौबो दायो लोमहां जानानै दङ। न'खरसेयाव लोमहां जाबाय, बेखिनियाव लोमफैजेनबाय। दायो लोगोफोर आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबावनो नागिरदों मोनसे जोंनि बोथिया दलं। बे दलङा दिनै बायहां जानानै दङ। दा बेखौ जोङो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। आरो बे गामिनिफ्राय थांनायनि हान्थामेलानि थाखाय गोबां उसुबिदा जायो। दिनैसिमाव बे दलंफ्रा जाफुङाखै। दिनै गोबां बोसोर बारलांबाय बे दलंखौ जाफुङिखौ नुनाया। स' नोंथांमोना नायलांबाय थादो। लोगोफोर आङो दायो जोंनि बे बोथिया दलंसिम मोनफैबाय। जोंनि बोथिया दलंखौ नोंथांमोना नुहुरगासिनो दंखायो जानांगौ। बायहां गग्रबहाम जानानै दङ। बे दलङा गोबाव बोसोर जाबाय, दिनैसिमावबो मावफुंजानो हायाखै। आरो गोबां बेफोरबायदियैनो टंला टु उदालगुरि थांनांगौ जायोब्ला जोङो गोबां लामा गिदिंनानैसो थांनो गोनां जायो। आरो बै गामिनिफ्राय माखासे मानसिफ्रा बेमार आजारफोर जायोब्ला गारि मथरजों थांनो गोनां जायोब्लाबो बे लामाजों थांनो हाया। मानो होनब्ला बे दलङा दासिमावबो लुफुंजायाखै। आरो बै नुहुरनाय दलङा बे फिसा दलं। दा बेनिखायनो नोंथांमोना नुगासिनो दङ गोबां बेफोरबायदिनो लामाफ्रा कन्डिसना गाज्रि जानानै दङ दासिमाव। माने एसेबां साक्सेसफुलखौ नुवाखै। दिनै 3-4 बोसोर जाबाय, दिनैसिमावबो बे दलङा मावफुंजानो हायाखै। दा बेखायनो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिदों जे बे दलङा हानायमानि आंनिबा थाबैनो जानांगौ, बा नोंथांमोननि थाखायबो बा जोंनि थाखाय साफ्रोमनिबो थाखाय मोजां जानांगौ। आरो जाय बिथांमोना बे लामाखौ मावगासिनो दङ, दलंखौ मावगासिनो दङ, बे दलंखौ मावग्रा साफ्रोमबो गोख्रोङै मावो। आरो स्टुडेन्टफ्राबो गोबां खस्थ' मोनो। बिदिनो बे गामिनि स्टुडेन्टफ्रा माखासे फरायसाफ्रा गोबां खस्थ' मोनो। दहायसो 2-3सो मानसिफ्रा बे दलङाव फैनायाव गोग्लैबाय। गथ'फ्रा खस्थ' मोनो गोबांनो। स्कुलाव थांनाय समाव बिसोरो साइकेलजों थाङो, सोरबाया बाइकजों थाङो, नाथाय बे लामाखौ बारनानै थांनो हाया। बेनिखायनो जाय खामानिखौ मावदों बिसोरो थाबैनो मावना होथों। आरो BTC सरकारफ्राबो एसे थाबैनो मावना होलायनायनि बेब'स्थाखौ लायोब्ला जों मोजां मोनगोन। नोंथांमोना नुगासिनो दंखायो दलङा मा अबस्था जानानै दङ। दिनैनिल' दलं नङा बियो, मेक्सिमाम मथा-मथि 3-4 इयार्सनि बे दलं। दिनैसिमावबो जोङो साक्सेसखौ जानाय नुवाखै। बेनिखायनो बयबो कमेन्ट्सआव खिथाहर बे दलङा थाबैनो जानांगौ ना जानाङा। आरो हानायमानि शेयार खालाम, जाहाथे बयबो नायनानै बे दलंनि थाखाय माखासे सुबुंफ्रा गोसो गोख्रों खालामनानै थाबैनो मावनायनि एक्सनखौ लायो। स' नोंथांमोननो आं सानैसो मानसिनाव आं सोंनो नागिरदों। दा बेयाव सोंहैबावनो नागिरदों आङो सानैसो मानसिनाव।